खुलुमबाय बयखौबो बर' मिसार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामना हो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनो अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासे। दुखुनांथाव खौरां मोजां मोनखुमालायनायनि फिथाइ बिसिया मोजां मोनलायनाय सेंग्राजों लोगो नांनानै फिसायखौ बुथारदों। बाक्सा जिल्लानि बागानपारा थानानि सिङाव थानाय आहतगुरियाव बोखांदों गोथै सोलेरखौ। थांनाय 11 खालारनिफ्राय गोमानानै थानाय रातुल रामसियारिखौ नखरनि सुबुंफोरा नागिरनानै मोनियाव थानायाव एफआइआर होनायाव पुलिसआ बिसि अन्जना रामसियारिखौ हमनायाव जाथाया सोराङाव फैयो। मिथिनो मोननाय बादिब्ला रातुल रामसियारिनि बिसि अन्जना रामसियारिया गुवाहाटीयाव मैगं थाइगं फाननो लाङोमोन। बै समावनो अन्जना रामसियारिया गारि ड्राइभारजों मोजां मोनलायो आरो उनाव सानैबो लोगो नांनानै सानै सेंग्राखौ लोगोआव लाफाना फिसाय रातुल रामसियारिखौ बुथारो। दिनै बिसिनि सिमान लानाय आरो मदुल बर्मननि बुंथिनायाव बागानपारा थानानि सिंनि आहतगुरि जाम्फैयाव बाक्सा पुलिसआ रातुल रामसियारिनि गोथै सोलेरखौ बोखांनो हायो। दायो गोथै सोलेरखौ आनजाद नायनो पुलिसआ मुसलपुरनि रबि बर' सरकारि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय। दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामदो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो। नोंथांमोननिसिम जोबोद गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय।